আমার ভালুক মামা গার্লফ্রেন্ড বালে हेलो हे तो लोगोफोर दिनै जाबाय नैथि बैसागु माने सेकेंड डे आरोना तो लोगोफोर आं गानै जोमै ओंखारबाय नै ड्रेसा माने गामसा गानबाय लोगोसे आर'नाइ गस्ला आर'नाइ कोट ओमफ्राय व्हाइट टी-शार्ट माने व्हाइट शार्ट आरो ओमफ्राय गामसा गोथां आर'नाइ गोथां आरोना तो गाननानै ओंखारबाय गामियावनो एसे बेरायनो जोंनिथिं माने सेंग्रा सिख्लाफ्रा माने ओंखारा आरोना ओमफ्राय बक्सफोरजोंसो मोसायो ओंखायनो जों माने गामिनि बिहामजो सेंग्रा सिख्ला बोराय बुरैजों ओंखारनोसै तो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम तो आं दायो दा थांनोसै आरो तो बैसागुखौ एसे मोजाङै रंजानोसै फैनाय बोसोराव रंजानो मोनगोन ना मोना बेबो मोनसे खोथा नङा होमबा तो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर जोंना गामिनि मोसाग्राफ्रा गथ' गथाय लानानै ओंखारदों मानसि बारा ओंखाराखै दिनै गाबोनसो ओंखारनांगौ खोमा नै बोरै नोंसा आइनि रुपा बैसागु बोथोरनि मोसादों ना गरमथार मानो खाम दामग्रायानो गैया माबा मोनसे बुंगोन नामा इजा गरमजोंनो मोसानो हायाखै मा जाबावगोन गोलोम जोब्बाय आरो इजालाय सब बाजै गोजा दै इफोरो सब बाजै गोजा बाजै नै बेटिया ओइ बेटि बाजैनि बेटि नै सब तो लोगोफोर न'सेनो मोसाखांबाय दायो आरो मोनसे जायगायाव थांनोसै नै फैदो गासिबो मोननै न'आवबो हाबलांदो इदि दिनै सानसेयावनो फोजोबगोन आरोना भाजी एवदो नामा नै जोंहाना आमाया हिर'थारलै मोनसेया माने 300 जाना दं आरोना 400 नङा आरो फैदो गासैबो बोरे मोनदे हाँ नुआ है मत क्या बोला तूने मा बायदि नांदो आं जस नुआ है नोबा हाँ
Bola. Geran bilaya siri kaya. लोगोफोर इन्टारभेल दा जानाय लोंनाय जासिगोन नखरसेयाव नै रायजोफ्रा हाय ना हो रायजोफ्रा हाय ना हो गासिबो हाय ना हो हेपि रंजालि बैसागु बे जोंनि गामिनि मानसि गोजा सब गासैबो रायजोफ्रानो ओंखारदों मोसानायाव आरो दा जोंनि गामियावनो मोसागासिनो जों गुबुन गामियाव थाङा माने जोंनि गामियावनो मोसादों ना मा होनो राइट ओमफ्राय दा नै बेदर लाबोदो अमा बेदर ना बयलार आलु जों एसे एक्टिं खालामदों खालामदों जोंनि रायजोफोरा माने एसे रंजानाय माबानाय बेनिखायनो जों बै जोंनि रायजोफोरनि दुमुर दैमा जिङाव बेखौनो किस किस होता है अब तो मेरा दिल जागे न सोता है क्या कर रहा है किस किस होता है न जाने क्यों मेरे इस हाल है भालुक मामा डेन्जर नसे डेन्जर मोसाखायो भालुक मामाया जोंना भालुक मामा इफाले जा हायको আমি বুড়া মানে এটা আনিছং দেই চুলি পকা বুড়া আনিছং চুলি পকা বুড়া আনিছং দেই হাই কই দে হেই लोगोफोर दिनैनि थाखाय सुटि लाबाय आरोना मेंबाय बहुत भिडिअ बानायनाया एसेयावनो जोबथोंसै नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे पागलाय प्रडाक्सनखौ नोंथांमोना नायहैदो मेथाइखौ दे बाय होमबा